खुलुमबाय नोंथांमोनखौ टिभि अफिसियेल इउटुब चेनेल जानानै अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। दायो आङो मोनसे खौरां लाना फैदों। जोंनि बे NDFB नि गायसनगिरि जे रन्जन दिमारि सार, बिथाङा दाबो रिलिज जायाखै। बिथांखौ थाबैनो रिलिज खालामनो थाखाय जोंनि बे बिटिआरनि माखासे दैदेनगिरिफोर जेरै प्रमद बर' सार आरो लोगोसे गबिन्द आरो लोगोसे इउजि सार आरो लोगोसे जोंनि बे आसाम दैदेनगिरि हेमन्त बिश्व शर्मा सार, बिथांमोनखौ ज' लोगो लानानै खनसेनो माखासे डिसकासन खालामलायनानै जाहाथे बिथांनि केसखौहाय उदाय खालामनानै होयो। जोङो बेखौनो आसा खालामो। दा बियो बिराद गोबाव जाबाय, दासिमबो बियो गवाखै। बिनि गासैबो केसफ्रा उदां जाबायमोन आगोलावनो, नाथाय मानिबा जाहोनावहाय बिदि लांफिनदों जों बेखौ बुंनो हाया। पाब्लिकफ्राबो माने आसा थागासिनो दङ, मानि थाखाय लांगासिनो दङ। दा बेखायनो जोङो बेखौहाय बिथांखौ सार रन्जन दिमारिखौ गजानो थाखाय बयबो पाब्लिकआ आसा खालामो। बिथाङा थाबैनो रिलिज जानानै बिटिआरनि जि मावनांगौ खामानि, लोगोसे बिथाङा थाफानानै जाहाथे बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हायो। आरो लोगोसे मोनसे खोथाबाव, gemsri आरो जेम्स मोसाहारि बिथांमोननि खोथाया बेसेबांनाखि सैथो बेखौ गाबोनहाय बड' आर्टिस्ट एस'सिएशननि मानसिफ्रा मोनसे मेल लानाय जादों। बेयावहाय बिथांमोननि रावनिफ्राय मिन्थिनो हागोन बेसेबांनाखि सैथो बिथांमोननि रावफोरा, आरो जाहाथे मोजां मिलायलायनानै ससियेल मिडियायावहाय बिथांमोना मोजाङै गाव गावनि इउटुब चेनेलफ्रावहाय माखासे स्पिचफोर खालामनायावहाय एसे साबधान जानानै बिथांमोना बाथ्राखौ बुङो। बेखौनो जों बयबो पाब्लिकफ्रा बेखौ आसा खालामो। दा जोङो मा होनो, गावजों गाव बिदि ससियेल मिडियायावहाय बिदि जाबाय थायोब्ला जोङो मा होनो, पाब्लिकफ्राबो गाज्रि मोननायनि लामायाव फैयो। बिथांमोना गाबोन सावरायनाय जागोन, खोनासंलांदों नोंथांमोना। दिनैनि फुंबिलि रादाबखौ आं फरायनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। बयनिसिमबो गोजोन